हाग्रामा महिलारिजों रावबो दैनिगिरिया थाहैनाय नंला बिथाङा मानसिफोरखौ सिनाया बुङो गावनि दोलोनि बारग' गाहाय नेहाथारि प्रबेन बर'खौबो सिनाया बुंदोंमोन हाग्रामा महिलारिया চন্দন ব্রহ্ম কোন চন্দন ব্রহ্ম প্রাক্তন মন্ত্রী চন্দন এই মই এইবিলাক চিনি নাপায় চন্দন ব্রহ্ম কোন চন্দন ব্রহ্ম প্রাক্তন মন্ত্রী চন্দন এই মই এইবিলাক চিনি নাপায় आंखौबो दान मोनसेसो सिगाङाव सिनाया बुंदोंमोन दा गावनि आगदा आखाइ बारग' मन्त्रि चन्द्रन ब्रह्मखौबो हाग्रामा महिलारिया सिनाया बुंबाय बिथाङा सासे सेल्फिश लिडारखौ जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव नायगिरबाबो मोननाय नङा बिथाङा गावखौल' सिनायो गावनि नखरनि मानसिखौल' सिनायो आरो गावनि उदैखौल' सिनायो गुबुनखौ सिनाया बेखायनो बिपिएफनि गागि दैदेनगिरि चन्दन ब्रह्मखौ सिनाया बुंनो हादों थुङै हाग्रामाजोंहाय रावबो थाहैनाय नंला हाग्रामाया गावनि मानसिखौनो खालि सिनाया होनदों गोदो प्रबिन बर'आ सिमोनहाय रिजाइन होदोंमोन बिथाङा प्रबिन बर'आ जेनेरेल सेक्रेटारिमोन बिपिएफनि रिजाइन होखांग्रोमोना प्रबिन बर'खौ बिथाङा सिनाया होननानै बुंदों बिथाङा चन्दन ब्रह्मखौबो सिनाया होनदों दाखालि मास मोनसेसो सिगां आंखौबो सिनाया होननानै बुंदों बिथाङा आङो मोनसे रुलिं हान्जानि जेनेरेल सेक्रेटारि दा आंखौ सिनाया होननायाथ' बिराद माने साभाबिक दे जेबो नङा आं गुबुन हान्जानि मानसि जा गावनि आगदा आखाइ चन्दन ब्रह्म बिथाङा 15 बोसोर बिपिएफनि जानानै आसामनि केबिनेट मन्थ्रिमोन केबिनेट मन्थ्रिखौनो बिथाङा सिनाया होमबा सानदो हाग्रामा बायदि सासे सेल्फिश लिडार जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव नागिरनानै मोननाय नङा बे गावखौल' सिनायो गावनि नखरनि मानसिखौल' सिनायो गावखौल' सिनायो आरो गावनि उदैखौल' मिथियो बियो ओंखायनो दिनै चन्दन ब्रह्म बायदि गागि दैदेनगिरि बिपिएफनि सासे गागि दैदेनगिरिखौ बिथाङा सिनाया होननानै बुंनो हादों बे गोख्रों बाथ्राखौ जों बुङाखै बे बाथ्राखौ बुंदों इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया बिथाङा बुंबावदों बिपिएफआव थानाय माने गाबोन हाग्रामा महिलारिजों सिनाया होननानै बुंजानाय बिथाङा चन्दन ब्रह्म आरो प्रबिन बर'मोन बायदि गिदिर गावसिनि लिडारखौनो सिनायाब्ला गाबोन फिसा दैदेनगिरिखौ बहा सिनायनो थानानै मा लाब जाबावनो बिपिएफआव थानाय माने गाबोन बिसोरबो सिनाया होननानै बुंजागोन चन्दन ब्रह्मखौ सिनायाबा बिथाङा बे आगोलनि जेनेरेल सेक्रेटारि बिथां प्रबिन बर'खौ सिनायाबा होमबालाय फिसा खर्मिफोरखौ बोरै सिनायनो ओंखायनो बिथांमोना दा लासैनो माने रोजा दलखौ नागारनानै जोंनि इउपिपिएलआव फैगासिनो दं आरो जों इउपिपिएलखौ गोख्रों खालामफैगासिनो दं बेखायनो बिपिएफ नागारनाय इउपिपिएलआव फैगासिनो दं गोबां दैदेनगिरि आरो रायजो राजाफ्रा बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया दानिया फैदो बिथाङा मा गोख्रों बाथ्राजों सोंखारिबावदों बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया लाबोदों हाग्रामाजोंहाय रावबो थाहैनाय नंला हाग्रामाया गावनि मानसिखौनो खालि सिनाया होनदों गोदो प्रबिन बर'आ सिमोनहाय रिजाइन होदोंमोन बिथाङा प्रबिन बर'आ जेनेरेल सेक्रेटारिमोन बिपिएफनि रिजाइन होखांग्रोमोना प्रबिन बर'खौ बिथाङा सिनाया होननानै बुंदों बिथाङा चन्दन ब्रह्मखौबो सिनाया होनदों दाखालि मास मोनसेसो सिगां आंखौबो सिनाया होननानै बुंदों बिथाङा आङो मोनसे रुलिं हान्जानि जेनेरेल सेक्रेटारि दा आंखौ सिनाया होननायाथ' बिराद माने साभाबिक दे जेबो नङा आं गुबुन हान्जानि मानसि जा गावनि आगदा आखाइ चन्दन ब्रह्म बिथाङा 15 बोसोर बिपिएफनि जानानै आसामनि केबिनेट मन्थ्रिमोन केबिनेट मन्थ्रिखौनो बिथाङा सिनाया होमबा सानदो हाग्रामा बायदि सासे सेल्फिश लिडार जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव नागिरनानै मोननाय नङा बे गावखौल' सिनायो गावनि नखरनि मानसिखौल' सिनायो गावखौल' सिनायो आरो गावनि उदैखौल' मिथियो बियो ओंखायनो दिनै चन्दन ब्रह्म बायदि गागि दैदेनगिरि बिपिएफनि सासे गागि दैदेनगिरिखौ बिथाङा सिनाया होननानै बुंनो हादों थानानै मा लाब जाबावनो बिपिएफआव थानाय माने गाबोन बिसोरबो सिनाया होननानै बुंजागोन चन्दन ब्रह्मखौ सिनायाबा बिथाङा बे आगोलनि जेनेरेल सेक्रेटारि बिथां प्रबिन बर'खौ सिनायाबा होमबालाय फिसा खर्मिफोरखौ बोरै सिनायनो ओंखायनो बिथांमोना दा लासैनो माने रोजा दलखौ नागारनानै जोंनि इउपिपिएलआव फैगासिनो दं आरो जों इउपिपिएलखौ गोख्रों खालामफैगासिनो दं आं दाखालिनो बुंदों जोंना 40टा समस्थियावबो रोजासेनिबो बांसिन माने बिपिएफ कर्मिफ्रा जोंनि इउपिपिएलआव आखाइ हमफैजोब्बाय बा हमफैनो थांगासिनो दं एनडिएनि जागोन बियो इउपिपिएल बिजेपि आरो एजिपि बेनि जोंहा जइन्ट केन्डिडेट थागोन नैबे दरं उदालगुरियाव क'क्राझारावबो सेम जोंहा एनडिएनि केन्डिडेट थागोन इउपिपिएल बिजेपि आरो एजिपिनि जोंहा जइन्ट केन्डिडेट थागोन एनडिए हिसाबैसो गेलेगोन एबार एनडिए हिसाबै गेलेगोन जोंनि मानगोनां जे प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा आरो खेबसेबाव प्राइम मिनिस्टार जानो थांगासिनो दङ बिथाङानो जोंनि भारत हादरखौ लिड खालामनो थांगासिनो दं बिथाङा इन्डियाखौहाय सारा वर्ल्डनि गेजेराव 5th इक'नमि बयनिफ्रायबो धोनिसिन माने 5थि बयनिफ्रायबो धोनिसिन हादोर बिथाङा बानायनो थांगासिनो दङ बिथाङा दाखालिसो G20 खुंदों बिथाङा चन्द्रयान
फाथायहरनानै अखाफोरावहाय जोंहा मोनसे जोंनि बाहन फाथायहरनानै चन्द्रायान फाथायहरनानै सारा पृथिबियावनो भारतनि मान सन्मानखौ जोबोद गोजौआव लांबाय आरो नोंथांमोनहा नुदों दिनैहाय स्वच्छ भारत अभियान खालामनानै न'खर न'खर गोदो जेराव खिखरसालि गैयामोन दिनै खिखरसालि बानायना होनाय जाबाय हर घर को जल का नल होननानै बिथाङा मोनसे स्ल'गान होदों मोनफ्रोमबो न'आवनो माने जल का नल का जल होननानै बे नलनि दै लाबोनाय बेखौ खालामनो नागिरदों बिथाङा आरो दिनै माने JJM बायदि मोनसे मिशननि गेजेरजोंहाय हर घर को नल का जल बिथाङा दिनै हैदों आरो बेबायदिनो गोबां खामानि बिथाङा मावदों दा लाखपति महिला होननाय मोनसे प्रग्राम बिथाङा लादों मोनफ्रोमबो न'खरानो जाहाथे न' गंसे मोनो बिनि थाखाय बिथाङा प्रधान मन्त्रि आवास योजना आगोलाव जे जिनिसखौ इन्दिरा आवास योजना होननानै इन्दिरा गान्धीनि नामै दोन्दोंमोन बेखौ प्राइम मिनिस्टारनि नामै बिथाङा सोलायनानै दिनै मोनफ्रोमबो न'खरनोनो न' गंफा गंफा होनायनि बिथाङा बेब'स्था खालामदों आरो बेबायदिनो गोबां बिथाङा खामानि मावदों जेरै जन धन योजना खालामनानै बिथाङा साफ्रोमबो मानसिनि एगेन्सै मोनफा मोनफा एकाउन्ट नाम्बार बिथाङा खुलिनो होदों बेजोंहाय गोबां रायजो राजाफ्रा हेल्प जादों गतिके थांनाय 9 बोसोराव जोंनि मानगोनां प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा गोबां खामानि मावबाय जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जोबोद खामानि मावबाय जेरै अरुणोदय स्किम होबाय अरुणोदय स्किम होनानै सासेयावनो दिनैहाय 1200 1250 आरो दा 1400 जानो थांगासिनो दं 1400 करि जोंहा पेन्सननि बेब'स्था खालामनानै होनाय जादों बेबायदिनो गोबां खामानि दालां लामा सामफ्रामबो नोंथांमोना नुगासिनो दं बेखेवबाय थानाय दाखालिबो जोंना बाक्सा जिल्ला आरो तामुलपुर जिल्लानि मोननैखौहाय फोनांजाबनो थाखाय जे गोलाव दालां बे फाग्लादिया दैमानि सायाव बे दैमानि सायाव दालांखौ बिथाङा बेखेवनानै होबाय आरो नै 11 थारिखआव बिथाङा फैनानै जोंनि चिरां ओनसोलावहाय बासुगाव होननाय मोनसे जायगायावहाय रेलवे क्रसिंनि सायाव गिदिर गोलाव मोनसे फ्लाइअभार बिथाङा बेखेवफैगोन बेबायदिनो मोनफ्रोमबो जायगायाव बिथाङा लामा दालां गासिबो मोजां खालामनानै होजोब्बाय गतिके आसामाव आरो जोंनि बड'लेण्डआव NDA नि जेबो थक्कर गैया जायखि गेलेया मानो बिथांमोना डिप'जिटखौनो मोनफिननाय नङा उदालगुरि दरंआवनो जा क'क्राझारावनो जा खुनु पार्टिया बेयाव देरहानो हाया बिथांमोना डिप'जिटखौबो मोनफिननाय नङा नाथाय बे समाव BPF राजखान्थि हान्जाया गावसोरनो हारसिंनो गेलेनो थाखाय साखाफार होदों है जाम्बासो बिसोर हाया ओरैनो लेक्चार आरोखि बिसोरनि देरहागोन होननानै बिसोरो बुंगासिनो ससियेल मिडियाफोराव सोर पार्टिया देरहाया होना नङा होमबा बिसोरना दा देरहागोन होनना बुंदों खिन्थु नायबानो जाबाय BPF आ उदालगुरि दरंआव गेलेयोबा बिथांमोना गावसोर जे नमिनेसन होनायाव डिप'जिट होगोन बे डिप'जिटखौबो मोनफिननाङा जिर' मारिगोन आरोखि जेबो थानाय नंला बुजिबाय ओरैनो गिदिंलाबाय थादों हाग्रामाया खिन्थु बे गिदिंनाया जेबो खामानि गैया बेरायनो लुबैदों खोमा गोबाव सम ओरैनो थाबाय आरो माने बेबायदिनो फैनानै माने नाटक खालामफैयो BPF नि मानसिखौनो BPF आव सोफिनो मा नाटक जाखो बियो ड्रामा नङा होमबा थुनफावथाय ना मा होनो बर'आव बिदिसो आरोखि बेना दे थुनफावथिना नामा थुनफावथिना होननानै बुङो आरो बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 8 अक्ट'बरनिफ्राय 12 अक्ट'बर दानाव सानबानि हाबाफारिजों मेगालन लोगोसे एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन बायगिरि बिथांमोना एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाइकखौ बायनो हागोन क'क्राझार सहरनि बड'लेण्ड गेस्ट हाउस साखाथियाव खुंफुंजानाय मेगालन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन दावहारु अट' एजेन्सिया बायगिरि बिथांमोननो RC इन्सुरेन्स लाफानानै 7,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय मेगालन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो क'क्राझारनि दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों 5 लिटार पेट्रल फ्री गंनै हेलमेट फ्री बाइक बायगिरिफोरनो फ्री एसवेर गिफ्ट हरनाय जागोन आरो मेगालन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 12 खेब फ्री वाशिं होनाय जागोन आबुङै मिथिबावनो थाखाय 6000399187 8822 018193 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन